खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ मोनसे दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। मैयानि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जोबथा गेलेनाय थामहिनबा बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनाया जालाङो। गोबां बर' रायजो राजाफ्रा आसा खालामनानै दोनदोंमोन बड'लेण्ड एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हेंथायै बादायलायनायाव देरहासार जागोन। नाथाय दुखु गोनां बेनि उल्थायै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआसो बड'लेण्ड एफसिखौ गल 4 सोनानै फेजेनो। गिबियाव हाफ टाइमनि सिगां नारा-नाथा मोन्नैबो टीमनि गेजेराव जुजिलायनाय जादोंमोन आरो निउ एफसि बा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ गल 1 सोनानै दोनो। बेनि उनाव हाफ टाइम जोबखांनायनि उनाव बड'लेण्ड एफसिखौ आरोबाव गल 3 सोनानै गासै गल 4 सोनानै बड'लेण्ड एफसिखौ फेजेननानै सेमिफाइनालाव सौहैयो एबा सेमिफाइनालाव क्वालिफाइ जायो। फैगौ 19 आगस्ट खालाराव सेमिफाइनाला निउ एफसि बा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ शिलं लांजं एफसिजों गेलेगोन। नैथि खौराङाव दङ बर'नि बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय फावखुंगुर सिमां सायनारिखौ जानो हागौ बयबो मिथियो। बिथांनिनो दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्टखौ नुनो मोनगासिनो थादों आरो गोबां स्प्रेड जाबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। जेराव सिमां सायनारिनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों सिमां सायनारिया मोनसे पस्ट खालामनाय सावगारियाव सासे लाइमोना सोंहरदोंमोन दि नोंथाङा सावथुन मुलुगाव ओंखारथारला नामा? माब्ला नुनो मोनगोन नोंथांनि सावथुन एलबामफोरखौ? बेबायदि सोंहरनायाव फिननाय होदोंमोन फावखुंगुर सिमां सायनारिया, जेराव बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन सावथुन मुलुगाव बारा आं स्कप मोना। बर' सावथुन मुलुगनि प्रडिउसार डिरेक्टरफोरा आंखौ बिटिसिनि बाहेरनि थाखाय बारा सुबिदा होआ, बेनिखायनो आं दायो गोजान थाथ'नानै दं होनना फोरमायो फावखुंगुर सिमां सायनारिया। बिथांनि बेबादि कमेन्ट लिरहरनायखौ लानानैनो गोबां सुबुंफोरा फेसबुकआव स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला एक्स-एन-डि-बि वेलफेयार एस'सिएशननि गोनांथार सावरायमेल जादों। मैयानि जालांनाय बे सावरायमेलाव बारग' एन-डि-बि वेलफेयार एस'सिएशननि मोनसे गोख्रों थिरांथा लानायबो जालाङो। बे थिरांथायानो जादों फैगौ सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव 26 नं दारांगाजुलि बियाबाव बारग' एन-डि-बि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय अन्जन बर'खौ बिजाथि फसंनायनि थांखि दिखांदों। अन्जन बर'आ बिजाथि महरै गसङोब्ला 100% मदद होनानै देरहासार खालामगोन होनना रोखायै बुंदों बाक्सा जिल्ला एक्स-एन-डि-बि वेलफेयार एस'सिएशना। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 26 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबाव बारग' एन-डि-बि अन्जन बर'खौ इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फसंनो थाखाय बाक्सा जिल्ला एक्स-एन-डि-बि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय खावलायदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ। ब्रैथि खौराङाव दङ सिमोनसापुरि एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा फोरोंगिरिनि आंखाल एबा गोनांथिनि थाखाय गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्लानि सिमोनसापुरि एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा थांनाय सानखालि फोरोंगिरि आंखालनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौनि दाबिजों एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव फरायसाफ्रा गोख्रों स्ल'गान होनायनि गेजेरजों गोख्रोङै खुद्रिसारदों। मख'नो गोनां बाथ्रा दि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बर' माहारिनि आफादनि हेफाजाबाव धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमोनसापुरि एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालिजों लोगोसे धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोरा फोरोंगिरि आंखालनि जेंना, समबादियै फरायसाफोरनो फरा बिजाब होनाय बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै एस.बि. बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरजों जयै एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालियाव धरना हाबाफारि लायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो माखासे जेंनाफोरखौ लानानै आसाम सोरखारनिसिम गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो। बे गोसोखां बिलाइफोरनि दाबिफोरानो जादों फारियै एस.बि. बड' गोजौसिन फरायसालियाव नांगौबादि बर' फोरोंगिरि थिसननांगौ, बर' बिजोंनि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय मोनफ्रोमबो आयदायाव बर' फोरोंगिरि थिसननांगौ, समबादियै फरायसाफोरनो फरा बिजाब होनांगौ, एस.बि. बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालि थाखो 11 आरो थाखो 12आव नांगौबादि फोरोंगिरि थिसननांगौ। बे गासै दाबिफोरखौ जुदि सोरखारा थाबैनो मावफुंना होआब्ला सम आरो थासारियाव मिथिहोगोन। बाथि खौराङाव दङ सोरखारा गुवाहाटी रिं रड मावथांखि, काजिरङा लिफ्ट
नुमालीगढ़ गहपुर फोनांजाबग्रा ब्रह्मपुत्रनि गाहायाव गोबाव समनिफ्रायनो नेबाय थानाय सुरंगनि लामा लुनाय 27,000 कौटि रांनि रड सेमिकन्डाक्टर मावथांखि आरो भारतनि गिबिसिन 2G बाय' रिफाइनारि मावथांखि बायदि थांखि गोनां मावथांखिफोर आखायाव लादों। सोरखारा बेफोर मावथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय मोनसे थिखानाय हाबा बिथांखि थियारि खालामदों। खेबसे बे मावथांखिफोरा आबुं जानायनि उनाव बेफोरो रायजोनि रांखान्थियारि जौगानायाव गोजानसिन गोहोम खोख्लैगोन, बेकार जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोनांथार बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। जेरै पार्टीनि गाहाय बुंथिगिरि किशोर उपाध्यायआ पार्टीनि रायजो मावख' अटल बिहारी वाजपेयीनि भवननिफ्राय खौरां बिजोंनो दैथायहरजानाय मोनसे प्रेस रिलिजआव मख'दों। मख'जाथावदि आथिखालनि रायजोनि रांखान्थिखौ हादोरनि थामथि बयनिख्रुइ गोख्रोंसिन जौगानाय रांखान्थि महरै बाहागो राननाय जादों। गासै रायजो नखरारि दिहुनथाइ (GSDP)नि बेलायाव आसामाव 2020 आरो 2021 रांखान्थियारि बोसोरनि रुजुनायाव 113% बांनाय नुनो मोननाय जादों, जाय 2024 आरो 2025 रांखान्थियारि बोसोरसिम 7.25 लाख कौटि रांसिम सौहैदों। जुदि खरसायाबो 2020 आरो 2021 मायथाइयाव 12,000 कौटि रांनिफ्राय 2024 आरो 2025 रांखान्थियारि बोसोरसिम 26,000 कौटि रांसिम सौहैबाय। नागा पुलिस आरो CRPFआ मेरापानीआव असमिया लाइमोनफोरनि सायाव गुलि गावग्रा 3 नागा दुथांफोरखौ खाबाय। मख'जाथावदि उदांस्रि साननि सुक्रुबारखालि नागा दुथांफोरा आसाम नागालेन्ड सीमायाव पिकनिक जानो थांनाय 3 असमिया लाइमोनफोरखौ नोजोर होनानै गाज्रियै गाग्लोबदोंमोन, जेराव गुलिबो गावदोंमोन। नागालेन्डनि सीमा हांखोनि सिङाव पिकनिक खालामनायनि दायनि थाखायनो गुलि गावदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। असमिया लाइमोनफ्रा गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बे समावनो नागा दुथांफोरा बिथांमोननि 2 सुबुंखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन आरो सासेखौ गुलि गावदोंमोन। बे जाथाया मेरापानीआव गोख्रोङै दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन आरो गुबुन गुबुन हानजाफोर आरो आफादफोरनि गेजेरावबो रागा जोंखांनाय थासारि लाबोदोंमोन। गिनाय गैयाजासे लाचित सेनाया दायनिगिरिफोरनि बेरेखायै गोख्रै आरो गोख्रों राहा लायाब्ला नागबतीनि मेरापानीआव हाबनायखौ होबथानोबो हुमखि होदों। आबादारि उदांस्रि सोमावसारग्रा आफाद आरो दुलाराय आसाम नेशनेलिस्ट लाइमोन फरायसा गौथुमाबो बेबादि नागा गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो सीमायाव असमिया सुबुंफोरनि थाखाय रैखाथि दाबि दैखांदों। बेबादि थासारियाव मोनायाव CRPFजों लोगोसे गलाघाट पुलिस आरो नागा पुलिसनि जथाय अपारेसनावनो 3 नागा दुथांफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हायो। हमजानाय नागा दुथां सुबुंफोरखौ ताकाइसुमि हानिटिय'टेपट'मि होनना सिनायथि मोननाय जादों। फ्राय 3 घन्टा सोलिबाय थानाय सावरायनायनि उनाव अलास्कायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि गेजेराव सावरायनाया जोबनानै थाङो। मिजिंथिनाय जादों दि बे ट्राम्प आरो पुतिननि जथुम्माया रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाखौ मोनसे सुस्रांनाय होगोन। थेवब्लाबो बेयो जायाखैमोन दि ट्राम्प आरो पुतिननि गेजेराव जानाय सावरायनायाव रासिया-इउक्रेन दावहानि सोमोन्दै जेबो थिरांथायारि बाथ्रासिम सौहैनो हायाखै। थेवब्लाबो सावरायनायनि उनाव 9 मिनिटनि मोनसे खौरां मेलाव ट्राम्पआ खौरां बुथुमगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि सावरायनाया दावहा दोनथ'नायनि फारसे दावगादों आरो बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि गोजोन गोरोबथानि बागै सावरायनायाव इउक्रेन आरो नाटो सोद्रोमाफोरबो थाफानांगौ। गुबुन फारसेथिं सावरायनायनि उनाव पुतिनआ बुंदोंमोन दि दावहाखौ फोजोबनो थाखाय जाय जेंनाफोरा बे दाङाबाजिखौ जागायजेनदोंमोन बेफोरखौ सिगां सुस्रांनायनि गोनांथि दं। बबेखानि बिथाङा बेखौबो फोरमायदोंमोन दि ट्राम्पजों जानाय सावरायनाया आमेरिका आरो रासियानि गेजेराव बायजोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनिसो। बेनि थाखाय दावहा दोनथ'नाय नाजानायाव गावनि हाबाफारिनि थाखाय पुतिनआ बेखौबो साबायखर बावदोंमोन। अदालगुरि जिल्लायाव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अदालगुरि बेरगावनि रजागड़आव गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया थांनाय सानखालि जालाङो, जाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दुखुनि थासारि फैदों। थांनाय 7 आगस्ट खालारावबो अदालगुरि जिल्लानि बादलापारायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बेबायदिनो साहा बागानाव खामानि मावनो थांनाय समावनो भुपेन डेका मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबो हाग्रानि मैदेरा, जायनि जाहोनाव दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जायो। भुपेन डेकाया जाथायनि उनाव हाग्रा बिफाननि गोख्रोङै थामहिनबा हाग्रा बिफाननि हेंथायै रागा जोंखांनाय फोरमायदों ओनसोलनि रायजो-राजाफ्रा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसामाव सोलिबाय थानाय इभेक्सननि बागै।
जों मिथिगौ नन ट्राइबेल एबा मुस्लिम आरो बांलादेशिफोरा आसामनि माखासे जिल्लाफोर जेरै गलाघाट, गवालपारा आरो नगाव बायदियाव थानाय फरेस्ट ओनसोलाव आयेन बेरेखा थामहिनबा सोरखारनि हाखौ दखल खालामनानै थाफैग्राफोरखौ आसाम सोरखारा होस्रांनाय हाबाफारिखौ खालामदों। बे होस्रांनाय एबा एभिक्सन खालामनायनि हेंथायै मुस्लिम फरायसा आफादफोरा गोख्रोङै सोमावसारनाय खालामदों, जेराव गावसोरनि मुस्लिम मिया सुबुंफोरखौल' थांखिनानै एभिक्सन खालामगासिनो दं होननानै बाथ्रा दैखांनानै बिजेपि सरकारनि हेंथायै गोबां खेब आमसुआ सोमावसारबोबाय थादों, जेराव बिथांमोना सोमावसारनायनि गेजेरजों बुंदों दि जोंनि मुस्लिम सुबुंफोरखौल' मानो टारगेट खालाम अयथासार खालामदों। आसामाव मुस्लिमनि अनगायै गोबां ट्राइबेल सुबुंफोराबो हा दखल खालामनानै दं। बिसोरनिखौ मानो एभिक्सन खालामनो हायाखै? मानो बर', मिसिं, राभा, कार्बि आरो गार'फोरनि हाफोरखौ दखल खालामाखै? बेबादि बुंनायनि सायावनो गिबि मन्थ्रिया थांनाय माखासे सान सिगां क्लियार खालामनानै होदों दि ट्राइबेल सुबुंफोरा जेरावखि थाया एबा फरेस्ट ओनसोलावनो थायाथों मानो रायजो जायोब्लाबो बिथांमोना सोरखारनिफ्राय फरेस्ट ओनसोलाव हा पाट्टा मोननो हानायनि मोन्थाय दं एबा राइट्स दं, जायनि थाखाय बर', मिसिं गासै ट्राइबेल सुबुंफोरानो रायजो जानो हायो। नाथाय बे बेलायाव मुस्लिम एबा मियाफोरा दखल खालामनानै थायोब्ला बिथांमोननि सायाव एभिक्सनखौ खालामगोन होननानै बिथाङा बुङो आरो बांद्राय आमसुआ धरना हाबाफारि लाबाय थायोब्ला बांसिनै एभिक्सनखौ खालामगोन होननाबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। नेक्स्ट जेन CST नि सिङाव मिरु सोरखारा GST नि स्लेबनि हारखौ 4 निफ्राय 2 सिम बाङाइ खालामनो थांखि दैखांदों। GST गथुमा थांखिखौ गनायथि होनायनि उनाव गोदान हारखौ बाहायनाय जागोन। मख'जाथाव दि खहा गोनां बेसादफोरनि मोनसे थि थाखो दं आरो सोरखारि फुंखाफोरनि बायदिब्ला खहा गोनां बेसादफोरा 40% GST जाबसिननायनि जाथावना दं। सिगारेट, थांखु, गुटखा, पान मसाला आरो थांखुजों सोमोन्दो गोनां गुबुन गुबुन दिहुनथायफोरा खहा गोनां बेसादफोरनि थाखोआव गोग्लैयो। बेनि ओंथिया बेनो दि दिवालीनि उनाव बेफोर बेसादफोराव 40% GST जाबसिननाय जागोन। आथिखालाव बे थांखुजों सोमोन्दो गोनां दिहुनथायफोराव 28% GST लानाय जायो। बेबादियैनो सिगारेटनि मोनसे टिकेट जायनि बेसेना 256 टका 280 टकानि थाखाय मोननो हागोन। बेबादिनो गुटखा, पान मसाला आरो थांखुजों सोमोन्दो गोनां गुबुन गुबुन बेसादफोराबो बांसिन बेसेन गोसा जागोन। बे बिथिङाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बुंदों दि दिवालीनिफ्राय गोदान GST खान्थिखौ बाहायनो हागोन। आथिखालाव 5, 12, 18 आरो 28% नि जायगायाव 5% आरो 18%ल' खाजोना स्लेब थांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि रांखान्थियारि बोसोर 2022 आरो 2023 मायथाइयाव थांखुजों सोमोन्दो गोनां दिहुनथायफोरनि फाननाया बांदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।